सावगारियाव नुनाय बे लाइमोननि मुङा बोहैसार बसुमतारी। चिरां जिल्ला सिंनि सापागुरि लावज्रिपारा गामिनि प्राणेश्वर बसुमतारी आरो पनि बसुमतारीनि फिसाज्ला बोहैसार बसुमतारीया थांनाय माखासे साननिफ्राय किडनिनि बेरामजों नाख्रेबजानानै दा गुवाहाटीनि स्वाघाट हस्पिटालाव फाहामथाय लाबाय थादों। गुबुन फारसेथिं निखावरि नखरनि दुखुथिया बिमा बिफाया फिसाज्लाखौ फाहामथाय होनो नाजानानै गोबां रां खरसा खालामबाय। नाथाय अब्लाबो फिसाज्लानि देहाया दासिम मोजां जायाखै आरो दा फिसाज्लाखौ हस्पिटालनिफ्राय लाबोफिननो गोबां रांनि गोनांथि जानानै दं होनना फोरमायनायजों लोगोसे रायजो राजा आरो सोरखारनियाव अनसुंथाइ मोननो हास्थायनानै बेरामि बोहैसारनि बिफा बिमा आरो गामिनि सुबुङा खावलायदों। आंनि नामा प्राणेश्वर बसुमतारी, गामि सापागुरि लावज्रिपारा, चिरां। दा आंनि फिसालाया बेमाराव गोग्लैसोनानै दङ। हरखाब मिथियै समावहाय आगस्टिन हस्पिटालाव सोहैनाय जादों। बेवहाय रिपर्टखौ मोनबाय किडनि बेराम। आगस्टिननि डक्टरा जोंनि बङाइगावआव बेखौ फाहामनो हानाय डक्टर गैया। दा नोंसोरो गुवाहाटी स्वागतआव लानानै थांदो होननानै लिरनानै फाथायहरदों। दा जोङो सिकित्सा खालामबाय 12 दिन, ओमफ्राय मोजां जानानै रिलिज हरबाय। रिलिज हरनानै न'आव साननै जाफैबायमोन। बेनिफ्राय साननैनि उनाव बारा जाफिननानै जोङो लानानै थांदों। दा लाना थांनानै दिनैसिम 20 दिनसो जाबाय। दा फैसाखौथ' आङो दिहुननो हायासै, गरिब मानसि। दा मुलिनि बाखि, डक्टर चार्ज बाखि जानानै दंजोबो। दा आंहा जेबो उफायानो गैया। बेनिखायनो आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव, रायजो राजा आरो जोंनि बिटिआरनि दैदेनगिरि प्रनब बर' सारनिसिमबो माबा मोनसे अनसुंथाइ मोनगोन होननानै आङो आसा खालामदों। बे फिसानि थाखाय आं बोरै फिसाखौ रिलिज खालामनो हागोन, बोरै आङो फाहामनो हागोन, बेबायदि साननानै आङो दा आंनाव दुखु दङ। दा बेखायनो आइ आफाया जाहाथे आंखौ नायो, दा आं बेखौनो बुंनानै थाथ'नाय जाबाय। खुलुमबाय। आं मा होनबावनो, आं जेबो राहाखौनो नुहुरासै। हानांगौखिनिखौ जों दाहार दुहार लानानै जों नायबाय। जों बे फिसाखौ जों लाबोनोनो जेबो राहायानो उफायानो जों गैला। खुलुमबाय। आं बे 2 नं सापागुरि लावज्रिपारानि नैबे न'खरावहाय गिदिर बेमार जानायलाय, दा बे बेमार जानायाव रिलिज खालामनो हायैयाव दिनैहाय हुबाफोरखौ लिंहरनानै जोङो रायजो राजानाव अनसुंथाइ बिनाय जादों। अननानै जाहाथे माने रायजो राजाफ्रा सोरबा अननानै जुदि हरोबा जों बेखौनो खावलायदों। आरो लोगोसे जोंहा दानि सरखार गोदान, दानि सरखारा जुदि बोरैबाफोर नायसनबायनानै नुयोब्ला जाहाथे जोंनो अनसुंथाइखौ हरो। दा जोंनि बेमारा गुवाहाटी स्वागतआवहाय दङयो। गिबियावहाय लांजेननायावहाय गासै 5.5 लाखखौहाय खुनुरुखुम दाहार दुहार लानानै सुख'बाय, डाक्टरनो होनानै लाबोनो हाबाय। दा नैबे उनावहाय लांफिननायाव, बारा जानानै लांफिननायावहाय नै दा जेबो राहा लामायानो गैया जानानै फैदों रिलिज खालामनो। दा बेमाराथ' हामनाया गोजाननि बाथ्रासै, दा रिलिज खालामनानै लाबोनोनो राङानो गैया जादों आरो मा। दा आङो ओंखायनो रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय गासैखौबो आङो आर'ज गाबदों जाहाथे माने अननानै अनसुंथाइफोरखौ जों मोननो हायो। खुलुमबाय। गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेन्सिल सिलेट मार्शल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्लानि सापागुरि पेन्सिल सिलेट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो।
नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसन्नो हागोन। फोरोंनायनि जायगाया जाबाय सापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथाव दि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै जाफुंसारदों। नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसन्नानै पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो। सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमि।